darling मा खालामदों ब्रा Hey darling नै जिरायनानै दङ आङो ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों आंबो जिरायनानै दं मा खिनो ओंखाराखै नामा दिनै darling होद फाग्लि खिनो ओंखारबाय थायो नालाय नोंहा darling आंहा दहाय फुङावनो उन्दुनानै सिखारबानो खिदों आं बा एथ'थाब औलै darling औ ओमफ्राय नोंहालाय darling है आंहा दा ओंखाम जाखांबासो खिदोलां ओंखाम जाखांबासो खिनो ओंखारो आंहा माबा darling बेसे खलाव रायलायबाय थानोब्रा बरिं मोनथारबायलां darling दे लोगो हमलायसैलै दे माबा सना बहा लोगो हमलायनोब्रा दा कर'ना बोथोराव लोगो हमजाबायगोनालै बे होद आं मिथियालै बाल फैदोब्रा लोगो हमलायनोसै बेसेबां खलाव रायलायबाय थाबावनांगौ जाखो सामफ्रामबोलाय बाबायसो आङो बेखौनो बे बरिं रिंनो बाथारबायसोलां फैदोब्रा सना लोगो हमलायनोसै स्टेसनाव लोगो हमलायगोन ना माबा सना बबे स्टेसनाव लोगो हमलायनांगौ जाखो बे क'क्राझार स्टेसनावनो फैदोब्रा darling स्टेसनावनो लोगो हमलायनोसै आं नोंखौ स्टेसनाव थानानै नेबाय थागोन आयौ स्टेसनावसो थैबायलै सयथिबो औब्रा darling स्टेसनावनो फैदो ना माथो जानोब्रा ओरैनोबा मोगथाङाव माबायदि नुयो नायनो लुगैनानै हाथारलाङो सना नोंखौ बेसे फट' नायनानै थाबाय थानोब्रा बायोलै थै स्टेसनाव पुलिसफोर थाजोबोलै जाम्बि आं स्टेसनाव थाङाला सयथिबो पुलिसफोर थाजोबो बेयाव है जेबो नङालै darling पुलिसफोर थाबालाय मा जायोब्रा माथो आंना लोगोफ्रा गासिबो मालाय स्टेसनावसो लोगो हमलायबाय थायो जेबो जायालै सना आंनाबा लोगोफ्रा मेल्ला लोगो हमलायो मालाय स्टेसनावनो फैदोब्रा सना स्टेसनावनो लोगो हमलायनोसै जोंहा फाग्लि स्टेसनाव लोगो हमलायबा मा रायलायनोल' मोनगोन माथो गोबानोबो मोननाय नङा किसबो खालामनो मोननाय नङा बाल बायोलां बिदिखौ थै गोबालायोबोथ' मालायफ्राबा स्टेसनाव लोगो हमलायबा ओहो गोबालायोल' आरो थै जायालै बिदिजों थै बिदि नङाब्रा darling मालाय आराम गोबालायनानै जि मोजां बाथ्रा रायलायो आरो सेल्फिफोर लालायबावोसो थै मा मोजां बाथ्रा बेलाय फनावबो मेसेजावबो जि रायलायखायोना जोंलाय आं गोबानो नङाब्ला लिप किस खालामनो मोनाब्ला थाङालां बालनि है जाम्बा स्टेसनावबो गोबालायो किस खालामलायो आरो माबा माबि गोदै रायलायोथ' जाम्बालाय फैदोब्रा सना स्टेसनावनो लोगो हमलायनोसै थोद बाल आं एथ' मानसि बुरजायाव गोबालायनो किस खालामनो बायोलां सयथिबो थै darling नोंनाबाथाय खालि बिदिल' बायोलां बालनि अब्लालाय लोगो हमनो फैया नामा नों आंखौ थांगोनब्रा सना मानो थाङा जानो ओरैनोबा नोंखौ नायनो लुगैनायानो थानोनो हाला आङो darling सना जै थांबाथाय गोबानानै गोबाख्रबनानै माबा सना बेबि लिप किस खालामनो मोनाबाथाय थांखायालां सयथिबो आयौ फाग्ला बहा लिप किस खालामनो हालाबायनांगौ सानावलाय है आं मिन्थिखाया जेबो नोंखौ गोबानानै लिप किस खालामनो मोनाब्ला फैखाया आङो आयौ फाग्ला थैबायलै मानसिफ्रा नुजोबा मा जानांगौ जाखो सेसखासैलै माइरि थै आं जेबो मिथिया मानसिफोर गैयि जायगायाव लांनो हायाना आंखौ हा रावबो गैयियाव बहा लांनांगौब्रा आंलाय darling स्टेसनावनो फैबा जाया आरो थै स्टेसनबाथाय लोगो हमनो थाङालां बाल थै बाल होमबालाय बहा लोगो हमनांगौ दे माबा सना darling बे रावबो नुसैयै रावबो गैयै माने रावबो थायै आरो मानसि थायै बे जायगायाव लांब्रा खालि जों सानैल' थानाय बे जायगायाव लांदोब्रा दे जागोन दे अब्लालाय darling मोजाङै देलायनाय फैथार दे सना सिक्सिनो एकदमबारे नायब्लाबो अहालायै सना darling माबा थारमाने नोंखौनो नायबाय थानो गोसो जानाय आरोखि रावखौबो नायनो गोसो जालायै औ जागोन दे सना जागोन दे सना नोंबो देलायनानै फै दे एकदमबारे नायबाय थानो गोसो जालायलायनाय जागोनलै सना आंनिखौ सिन्था लानाङा नोङो सना माबा गाबोन फुङावनो लोगो हमनोसै होमबालाय darling बे गंनिया दैसायाव फैबानो जाबाय बेयाव रावबो थाखाया मानि मानसिफ्रा थांलाबायखाया बेयाव जाबाय दे बुबु जाबाय अब्लालाय साबद्रायबायसो darling औलै औ darling ओमफ्राय सना मा गाननानै फैगोन नों गाबोन आंजों लोगो हमनो सना माबा हाफ पेन्टसो गाननानै थांगोनलां सना जायलै दे बिदियानो मोजां बिदिखौसो मोजां मोनखायो आङो दे होमबालाय बुबु दोननोसै नामा औ दे बुबु आच्छा मा दाबो फैयाब्रा बे फाग्ला हौवायालाय मासि गरमब्रा बोथोराबो एथ' देलायबोथारदोंमोन आं बालनि जालालै मेकआपानो खारजोबसिगोनसो आंना गोलोमदैजों बालनि मेकआप देलायनायफ्रासो गासिबो नस्थ' जाजोबसिगोन आरोखि आंना हा मा दाबो फैयाब्रा फैगोन ना फैला जाखो बेलाय सयथिबो गैलालै बाल गैला आंहासो मेकआपानो गैला नस्थ' जाजोबसिगोन बालनि देलायनायफ्रासो आंना मद बायजोब्बाय नेनो फाग्लाखौ ओइ सना आयौ दासो सफैबाय नोङो darling आइदैलै फाग्लि आइदै आथिङा मानो बारखोलाबायखोब्रा हगारदोलै फाग्लि थिखोनो हाला आङो मा फैसा माने बारखोलाबायखो थोद बाल गावनो मैया आंखौ गोबाख्रबगोन होननानै बुंबाय ओमफ्राय दा मानो हगार होननानै बुंलायलायखो नों फाग्ला है बारखोबा बिदि बारखोनानै फैग्रोमोना हास्ला मोनै ओरैनोबा बेलेन्सखौनो लाखिनो हालामोन आंहा फाग्लि गोलैहैसोमोन देलाय बाल दे बारखोआबो आङो ए फाग्लिया दसेनो रागा जोंबावबाय सेसखासैलै माइरि मा जाबावगोनलै बिदि हिनजावजों आया ओमफ्राय नोंखौ माथो फेसबुकआवलाय माथो जि साफा सिल मोदानलायनाय नुथारोमोनलां आङो आच्छा ओमफ्राय रियेलाव माथो बुरिसो नुयोलै नोंखौ माथो फेसबुकआवलाय सिख्ला नुथारोमोनलाय थोद मा जाला मोनला बुङोब्रा darling आं गोसथोनाय सिख्लासो नंमारगोना नंमारा मोनबायदां बालनि लखरा नंगौलै बेबि darling मैया मोनायाव नों खिनायाव भिडिअ कल खालामनाया आंनोमोन
बेनोमोन ना बे नंमारगौना नंमारामोनब्रा आं सानफ्रामबो खिनाय हासुनाय माने रायलायबाय थाग्राया थैबायलां थैथिबो सोरबायदि हिनजावखौ गोसोथोफ्लांगोब्रा फेसबुकआव नायनानै ओइ डार्लिं मानो उल्था मोखां जानानै थाखो नोंलाय ओरैनो हरनाङा दे जेबो नङा दे जेबो नङा माबा डार्लिं मोनसे खोथासो बुंगौमोन आङो नोंखौ सना दे बुंदो दे मा मोनसेल' खोथा बेलाय हाजारबाबो बुंनो हागोन दे बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा दै गाज्रि मोनाहाय मा गाज्रि मोनलाबायनांगौ माबा नोंखौ फेसबुकआवसो जि साइज नुथारोलै ओमफ्राय दालाय माथो जाखो रियेलाव माबा दान्दा बायदि बेसेबांबा गोजौ जौथारलै नोङो गिलायलांबायसो आं मानसिखौनो आरो मोदोमाबो माबा बेमार जानाय थां माथां आथिङाबो फारसे गुफुर फारसे गोसोम आखायाबो फारसे गुफुर फारसे गोसोम माबा बेमारसो दंबायबायो नामाब्रा नोंनावलाय गिलायलांबायसोलां मायरि सयथिबो आयौ माबायदि बेमारलै बियो माबा माथो फेसबुकआवलाय माथो जि साफा नुथारदोंमोनलाय नोंखौलाय मा जेबो बिदि गोसोम गुफुरखौनो नुथाराखै माथोमोनलाय माथो दासो रियेलाव बिदि माबा फारसे गुफुर फारसे गोसोमसो नुबाय नोंखौ जेबो बेमार गैयाहाय आंहा डार्लिं मा गिलाबायदो नोंलाय जाम्बानो बे फारसे गुफुर फारसे गोसोमा आंना आखायाबो आथिङाबो लाहा जादों लाहा गोदो उन्दैनिफ्रायनो दंखायो बियो आयौ थैबायलै सयथिबो माबा लाहालायबावसो नामा थैबायलै ओंखायसो फारसे गुफुर फारसे गोसोम नोंना आयौ गिलु बालुनो थैबायलै सयथिबो गिनाङालै डार्लिं माखौ इसिबां गिलाबायदों नोंलाय जाम्बानो बेफोरखौ गिनानै लाब गैया जाम्बालाय बेफोरो जन'निफ्रायनो फैफाखानायखासो थोद आयौ आं लानो गिलायलाङोलै बेफोरबायदि हिनजावखौ देनां फिसा-फिसौआ लाहा गोनांल' उजिजोबथोंसै थैखाबायलै थै फाग्ला मा लाहा गोनां उजिलाबायनांगौ नों बायदि उजिगोनब्रा जाम्बालाय हद थेवबो बिदि लाहा गोनां हिनजावखौ लानो गिलायलाङोलां आंखौ बखिनाङालै बाल गावहाथ' कारबो गैया बाइकबो गैया डिसलारबो गैया थेवब्लाबो आंखौ लाबोदोंसो गुबुन सिख्लाफोर बायदि मोनब्लाथ' नों बायदि कारबो गैयै डिसलारबो गैयै बाइकबो गैयै सेंग्राखौलाय सोर लानो मोनसि आंखायसो लादों दा आंखायसो लादों आरोबाव गावखौनो बिराद हिनजाव सानना लाथारदों नामा नोंलाय आंखौ एथ' बखिनो दान्दा बायदि गोजौ जौ होनलायनानै बाल गन्था गावनि महरखौ आयनायाव नायाखै बियो आंखौसो बखिनो फैदों बेयाव मा आंखौ लेक्सार मारिगासिनो नङा होमबा नोङो ओमफ्राय बे नोंनि मोदोमखौ आयनायाव नायदोंना नायाखै फालाय नोंलाय मा सिथि गोसोम हांगार बायदि फारसे गुफुर फारसे गोसोम गिलु बालुनो थैखागोनसो थोद आं लानो बायोलै बिदि हिनजावखौ अबैसो फेसबुकआव बिराद सिख्रि साइज नुथारदोंमोनलै माथो नोंखौ बिराद स्लिमनो आयौ ओमफ्राय दा रियेलाव नायजाखाया गोसोमसोम आखायाबो फारसे गुफुर आथिङाबो फारसे गुफुर फारसे गोसोम गासिबो फारसे गुफुर फारसे गोसोमजों माथो गिलु बालुनो आं गियोलै बिदि हिनजावखौ बाल एथ' बखिबाय नों आंखौ बे जोनोमनिफ्रायनो फैफाखानायसो बियो मिथिबाय दा ओमफ्राय नोंनालाय आथिङा मानो मा थं गन बायदि थं बेलाय आखायाबो आथिङाबो बालनि पलिअ' दस बायदि आरो मेगनाबो सावनानै बायदि बेसेबांबा गिदिर गावनाथ' नायजाखाया इस गावना आथिङाबो आखायाबो बेसेबांबा गोलाव दान्दा बायदि माबा मा होनो बुस्थुआथ' बेसेबांबा गिदिर फाग्लिना थोद फाग्ला मा बखिबाय थायो नोङो जाम्बानो नोंगौब्रा जाम्बिलाय नोंगौखौसो बुंदों आङो थोद फाग्ला गोनां माखौ नाय नोंलाय लाजिया फांजियानो आंखौ लानो बालानो लाया आंखादोलाय बाल बाराखौबा बायो आङो आरो जाला मा दा बखिबाय थाखा आंखौ आच्छा मा होनबावनोब्रा आंलाय मानसियाथ' फारसे गोसोम फारसे गुफुरसोलै ओमफ्राय लानानै उनाव फस्थायनांबा आङो ओमफ्राय दाबो गारनोबो हाला आङो दा गारनानै गार्लफ्रेन्डखौ गोदान मोनफिनाबा सेसखासै आरो लायिखौनो होथ'नोसैलां आं बाराबा उनाव नांबा गार्लफ्रेन्ड गोदान मोनबाय बायबा ब्रेकआप खालामसै आङो ओइ डार्लिं मासो रायलायबाय थादों नोंलाय जेबो नङा दे जेबो नङा आंखौ लायना लाया होनदों बाल लायोबा लायो बुंदो लायाबा लाया बुंदो आरो लायाबाबो आंहा जेबो लस गैया बाल नोंनि थाखाय सना नङाब्रा बिदि लायो दे लायो जेबो नङा दे जेबो सानला आं नोंनाव लाहा गोनांखौ दे अब्लालाय डार्लिं आइ एम सो हेपि आंबो लायो नोंखौ सना आंखौ लानायनि थाखाय दे डार्लिं जाबाय सेसखासैलै सयथिबो माबाया लाहा गोनां हिनजावखौनो लामारनांगोनसो नामाब्रा आंलाय बाबायसोलां बाराखौबा होद टाइम पाससो लागोन आं बालनि ओइ डार्लिं मा रायलायबाय थादों नोंलाय हारसिंलाय बेबि जेबो नङालै आं जेबो रायलायाखै थांसै बिदिबालाय डार्लिं थौ दे सना